हेल' गासैखौबो welcome नैबे आंनि फिसासा चेनेलावहाय। आरो फेसबुकनि जाखिनि लोगो नोंथांमोन आरो इउटुबनि जाखिनि लोगो नोंथांमोन आरो फेसबुक पेजनि जाखिनि लोगो नोंथांमोनखौ गासैखौबो नैबाहाय आंनि माबायावहाय welcome. आरो बाट नै दासो दसे एसे सिगां आं न'आव फैनायनि एसे सिगां थारमाने आं माबा बायगासिनो दंमोन, जाग्रा बुस्थु बायगासिनोमोन आङो बाजारावहाय। बाजार माने बेखौ मा होनोमोनलाय, मिस्थि सिंग्रा ओमफ्राय पकरा परथा लादु बायदिसिना मोनग्रा दखानावहाय माबा बायगासिनो दंमोन। सासे लोगोआहाय आंखौ सिनायोना बेबा सोरखौ सिनायो बेबा, आंथ' बेखौ मोजाङै सिनायासै। मानसिया फेमिलिमोन, कारजोंहाय i20 मोनदां गारिया। कारजोंहाय फैनानै आं गसंगासिनो दंमोन, मिस्थि ना माबा लागासिनोमोन आङो। कारजों फैनानै बे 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 होनना फैबाय। खोमायाथ' आंना रिंबाय, रागाजों माबा दुखु मोनबाय आङो, रागा एसे जोंदोंबो। आं बाहेरानिफ्राय फैदों नालाय, गोजाननिफ्राय फैदों आङो। ओमफ्राय आं खोमाया रिंजोब्बायना, ओमफ्राय मारै जाखो होनना बुंबाय आं। मारै बेल दामना फैखोब्रा नंबाय बिदि बुंनाय बुंबाय आरोखि आङो। ओमफ्राय दखानदारनि माखासे दखानाव थाग्रा माबाफ्रा वार्कारफ्रा बिदि नायबाय, गारिखौसो खिया बोखारनो थिनदों खोमा होनना बुंबाय। ओमफ्राय र' र' आं थांखासै दे होनना बुंबाय आरोखि। थारमाने बाट जाय बिथाङा आंखौ सिनायदों, बाट आं सरि, नोंखौ आं सिनायाखैमोन, दुखु मोनदोंब्ला बिथाङा आंखौ बुंलांदों, बाट नों मा इसिबां फाल्थुब्रा होननानै आंनाव थांदों आरोखि ना। जेबो नङा, आं फाल्थुखाबो, नाथाय आं नोंखौ सिनायाखै, नों सोरमोन, नोंनि हिनजावखौबो आं सिनाया, जानो हागौ नों आंखौ सिनायो, आंबो नोंखौ मोजाङै फेस टु फेस मोजाङै नायनाय जायाखै, आरो मोजाङै आं नोंखौबो नाहरनाय जायाखै, बेनि थाखायनो बाट आं नोंजों रायलायनायबो जायाखिसै बा रायदावनायबो जायाखिसै। दुखु मोनदोंबा आंनिफ्राय नोंनिसिम खिमा बिबाय बा निमाहा बिबाय। जुदि आं मालाबा लोगो मोनोब्ला मोजां रायलायनोसै, मोजां सावरायनोसै ना मा होनो। बाय बाय, गुड नाइट। बेखौनो आङो खोन्थानो थाखाय नोंसोरखौ एसे माबा हरबाय। दारियाबो एसेबां साफ्रेयो, एसेबां देमनो नागिरा, बेनि बे सिदा सिदा थाफिनबाय थायो। एसे देमनांगौ ओरै राबननि बादि, नुवाखै नै बे थाफिनो। दा दारियाबो एसे बांद्रायबाय, बेखौ गाबोन आं एसे माबानो सानदों। दा जाखिनि बिथाङाहाय आंखौ रायदावदोंमोन, बेनिसिम आंनि गोसोनिफ्राय बा आंनिफ्राय बे बिथांनावहाय आङो सरि बिहरबाय। दुखु मोनदोंब्ला दान्दिसे सम दोनथ'दो। एक्सुवेलि आं दुगाखाबो, मालायखौ बेखारखौ माथो होननो, आं दुगाखा बिरादनो ना, गावखौनो गाव आं मोजां होननानै लानो गोसो जाया। आं बिराद दुगा, आं बिराद फाल्थु आरो आं बिराद गाज्रिबो। बाय बाय, गुड नाइट। सोर सोर उन्दुनो गोसो मोजां मोजां उन्दुदो आरो मोजां मोजां सिमां नुदो। खिन्थु गोजां बोथोरा थांसै, बे गोजां बोथोर जोमसि जोमसियावहाय हाबाखौ दालासै, बेखार जायो।